आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय जाय बिथांमोननियाव रेशन कार्ड दं, नोंथांमोना फैबाय थानाय समाव मा गोनां स्किमाव एप्लाइ खालामनानै बेनिफ्राय लाब लानो हागोन। जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव बेनि A to Z डिटेल प्रसेसखौ नायगोन। जुदि नोंथांनियाव रेशन कार्ड दं, नोंथांनि थाखाय नैबे भिडिअ'आ जोबोर इम्पर्टेन्ट। मानो होनब्ला नोंथाङा रेशन कार्ड दंब्ला नोंथाङा बे रेशन कार्डखौ ओरैनो दोनाबासिनो नोंथाङा गभर्नमेन्टनि स्किमफोराव एप्लाइ खालामनानै नोंथाङा माबायदि बेनिफिट मोननो हागोन, जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव बेनि A to Z डिटेल प्रसेसखौ सावरायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आङो बेयाव बेफोरबायदिनो गोदान आपडेट लाबोनाय जायो गभर्नमेन्ट स्किमनि खौरांखौ। नोंथांमोना नैबे स्किमफोरखौ जाय बिथांमोननियाव रेशन कार्ड दं, नोंथांमोना बेयाव इजियावनो एप्लाइ खालामनानै मोनगोन। नोंथाङा मा स्किमाव, जायनियाव रेशन कार्ड दं, नोंथाङा मा स्किमाव एप्लाइ खालामनानै माबायदि बेनिफिट मोननो हागोन, जोङो दानिया बे स्किमफोरनि फारि आपडेटखौ जोङो नायदिनि। गिबियावनो जोङो नायग्रोगोन नैबे स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव टयलेट। नैबेयाव गोबां मानसिफोरानो बानायदोंमोन। स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बेयाव टयलेट, बे टयलेटनि फार्स्ट इन्स्टलमेन्टखौ गोबां मानसिफोरानो मोनदों आरो बेयाव जाय बिथांमोना फार्स्ट इन्स्टलमेन्टखौ मोनबाय, दा नोंथांमोना नैथि इन्स्टलमेन्टखौबो मोननो थांगासिनो दं। आरो जाय बिथांमोना दासिमबो बे स्किमनिफ्राय दासिमबो मोनाखै, नोंथांमोना एप्लाइ खालामनानै दोनदों, नोंथांमोनाबो फैबाय थानाय समाव नोंथाङाबो बे स्किमनि लाबखौ मोननो हासिगोन। नोंथांनिया जुदि सार्भेया जायोब्ला नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनायफोरा नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन। आरो जाय बिथांमोना दासिमबो बानायाखै एप्लाइ, नोंथांमोना नैबे स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव नोंथांमोना दाबो बेयाव नोंथांमोना टयलेटखौ एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों, नैबे एप्लिकेसन फर IHHL, नैबेयाव डेशबर्डआव नोंथाङा क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव इजियावनो नोंथाङा टयलेटनि एप्लाइखौ दासिमबो नोंथाङा बानायनो हागोन। जुदि नोंथाङा बानायाखैब्ला नैबेयाव थुनानै नोंथाङा इजियावनो बानायनो हागोन। आङो बेनि बागै गोबां भिडिअ बानायखानानै दोनदों आरो नोंथाङा भिडिअ नांबावगौबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। आङो बेनि फुल एप्लाइनि डिटेल्सखौ नोंथांमोननो शेयार खालामनानै होगोन। दानिया नोंथाङा बुजिबाय, जायनिया रेशन कार्ड दं, नोंथांमोना थाबैनो नैबे फैबाय थानाय समाव नोंथांमोना टयलेटनि गोदान नोंथाङा बेयाव रांखौ मोननो थांगासिनो दं। आं नोंथांमोननो बेयाव मोनसे आपडेट होबाय। दानिया जोङो गुबुन मोनसे आपडेटखौ जोङो नायगोन। दानिया जोङो मोनसे गुबुन इम्पर्टेन्ट स्किमनि आपडेटखौ सावरायबावनोसै। बे स्किमानो जाहैबाय, नोंथांमोनाथ' मिथिखायो, प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीण आरो अर्बन। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों गभर्नमेन्टआ नैबेयाव प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीण 3.0 बेयाव लन्च खालामनो थांगासिनो दं। बे प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीणनि जोहै नोंथांमोनाथ' मिथिखायो, गामि जायगा आरो सोहोर, नैबे अर्बन जायगायाव थाग्रा गोरिब सुबुंफोरनो, जाय बिथांमोननियाव पाक्कानि न' गैया, बिथांमोननो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ पाक्कानि न' लुनो थाखाय रां होयो। थाबैनो नैबे 3.0 बेयाव नैबे 3.0खौ लन्च खालामनो थांगासिनो दं। लोगोसे नोंथाङा बे प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीणनि न'जों लोगोसे नोंथाङा बेयाव गोबां बेयाव सुबिदाबो मोनफानो बेयाव थांगासिनो दङ। मा सुबिदा मोनगोन नोंथाङा बे न'जों लोगोसे, जोङो बेनि आपडेटखौबो नायगोन। नोंथांनियाव जुदि रेशन कार्ड दङब्ला नोंथाङा फैबाय थानाय समाव बे स्किमाव नोंथाङा एप्लाइ खालामनानै बेनिफ्राय नोंथांमोना लाब लानो हागोन। गभर्नमेन्टआनो नैबे नटिसखौ बहननानै होखादों। बेयाव नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों अल इन्डिया 3 कौटिनिबो बेयाव बारा मानसिफोरा बेयाव बे प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीणनि रुरेल आरो अर्बन जायगायाव थाग्रा मानसिफोरा बे स्किमनि लाबखौ मोननो हागोन। लोगोसे बेयाव नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों, बे न'जों नोंथांमोना मोनफानो हागोन। नैबेयाव टयलेटनिबो सुबिदा मोनफानो हागोन आरो नैबेयाव LPG गेसनिबो सुबिदा मोनफानो हागोन आरो बेयाव इलेक्ट्रिसिटि कानेक्सननिबो सुबिदा मोनफानो हागोन। लोगोसे नोंथाङा नैबेयाव फाउन्डेसनेल टेपबो नोंथाङा बेयाव मोनफानो हागोन। नोंथांनि बे न'नि फैसाया एसे बारायनो हागौ। मानो होनब्ला नैफोर सुबिदाखौ होफागोन बेयाव टयलेटनि, गेसनि, इलेक्ट्रिसिटि आरो फाउन्डेसनेल टेप। अब्ला नोंथांनि दा जिखिनि प्रधान मन्त्रि आवास यजना न'खौ लुनो थाखाय रां मोनो, बेनिख्रुइ नोंथांमोना बांसिन फैसाखौ मोननो हागोन एबारनि 3.0
प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि बे स्किमनि आन्डाराव नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ आङो बेनि एप्लाइनि आपडेट फैयोब्ला नोंथांमोननो भिडिअनि जोहै फोरमायनानै होगोन। दानिया नोंथाङा बुजिबाय जानो हागौ जुदि नोंथांनियाव रेशन कार्ड दं नोंथाङा बेफोरबायदि स्किमाव एप्लाइ खालामनो हागोन। दानिया जोङो गुबुन मोनसे स्किमनि आपडेटखौबो नायबावनोसै। दानिया जोङो मोनसे बिग स्किमनि आपडेटखौ जोङो सावरायबावनोसै। बे स्किमानो जाहैबाय नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किम। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किम मस्ट इम्परटेन्ट स्किम। बे स्किमाव अनलि BPL केटेगरि रेशन कार्ड थानाय फेमिलियाल' बे स्किमखौ एप्लाइ खालामनो हायो। आङो बेनि बागै गोबां भिडिअ बानायदों। दाबो नोंथांमोना बे स्किमाव एप्लाइ खालामनानै दोनजागोन। बे स्किमनि बेनिफिटआनो जाहैबाय नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै दोननांगौ। आं जास्ट नोंथांमोननो इनफरमेसनल' खोथागोन दिनैनि भिडिअआव। आङो बेफोरनि बागै नोंथांमोननो भिडिअ बानायनानै देखायखांबाय। नोंथांमोना भिडिअआव थांनानै बिनि एप्लाइनि प्रसेसखौ नायजागोन। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों जोङो बेनि बेनिफिटखौ दानिया नायदिनि। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों 20,000। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामबा 20,000 लाब मोननो हागोन बे स्किमनिफ्राय। अनलि बेयाव फेमिलिनि हेड बे फेमिलिनि हेडनि मुङाव बे स्किमखौ एप्लाइ खालामनानै दोननो हागोन। नोंथांनि न'नि बे फेमिलिनि हेडआ अबथिरा माबा मोनसे जाहोनाव जिउ गोमानो गोनां जायो अब्ला नोंथांनि न'खरनो नैबे 20,000 एसेबाबो हेल्प जागोन। नोंथाङा बे 20,000 रांखौ बे नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किमनिफ्राय क्लेम खालामनानै लानो हागोन। नोंथाङा बुजिबाय जानो हागौ आङो बेफोरनि गासैबो प्रसेसखौ भिडिअनि जोहै नोंथांमोननो देखायखांबाय। लोगोसे नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनो रेशन कार्ड BPL केटेगरिनि बे न'खर जानांगोन। दानिया जोङो गुबुन मोनसे नेक्स्ट स्किमनि आपडेटखौ जोङो नायबावनोसै। दानिया जोङो नायगोन नैबे आसाम गभर्नमेन्टनि अरुणोदय नैबेयाव 3.0 बेयाव लन्च खालामनो थांगासिनो दं। आसामनि CMआ रोखायै बुंखादोंमोन इलेक्सननि केम्पेइनाव जाय बिथांमोननियाव रेशन कार्ड दं नोंथांमोना बे अरुणोदय 3.0आव एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव अरुणोदय स्किमाव अनलि एप्लाइ खालामनो हायोमोन जाय बिथांमोना हाबा जायि हिन्जाव, हौवा थैजानाय हिन्जाव, बेफोरबायदि सिंगोल आइजोफोरा बे स्किमाव एप्लाइ खालामनो हायोमोन। डिसेबिलिटि पार्सन बेफोरबायदि मानसिफोराल' बे स्किमाव एप्लाइ खालामनो हायोमोन। नाथाय दा आसामनि CMआ बुंनाय बायदिब्ला नैबेयाव प्रत्येक आसामनि जाय बिथांमोननियाव रेशन कार्ड दं नोंथांमोना बे अरुणोदय 3.0आव एप्लाइ खालामनानै नोंथांमोना बेनिफ्राय मास मोनसेयाव 1,250 रां नोंथांमोना बे स्किमनिफ्राय मास मोनफ्रोमबो नोंथांमोना मोननो हागोन। जाय बिथांमोना रेशन कार्ड दं नोंथांमोना बे स्किमाव थाबैनो बेनि एप्लाइनि प्रसेसआबो जासिगोन। नोंथांमोना नैबेयाव रेशन कार्ड थानाय प्रत्येक आसामनि मानसिफोरा बे स्किमनि लाबखौ लानो हासिगोन। बेनि खामानियाबो सोलिबाय दं। आं दाख्लैनि मोनसे भिडिअआव बेनि आपडेटखौ नोंथांमोननो देखायनानै होदोंमोन। दानिया नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ। दानिया जोङो नेक्स्ट मोनसे गुबुन स्किमनि आपडेटखौ जोङो नायगोन। दानिया जोङो मोनसे गुबुन स्किमनि आपडेटखौ नायगोन। बे स्किमानो गोबां इम्परटेन्ट जाय बिथांमोना दा फरायबाय दं अनलि गार्लस स्टुडेन्ट। बे स्किमनि मुङानो जाहैबाय मुख्यमन्त्रि निजुत मयना। बे स्किमाव आसाम गभर्नमेन्टआ खरस खालामनो थांगासिनो दं। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों 240 crores बे स्किमाव आसाम गभर्नमेन्टआ इनभेस्ट खालामनो थांगासिनो दं। बेयाव अनलि गार्लस स्टुडेन्ट जानांगोन बे स्किमनि लाबखौ मोननो थाखाय। बेयाव फाइनेन्सियेलि बेयाव हेल्प खालामगोन। बेयाव आसाम गभर्नमेन्टआ टटेल अल आसाम नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों 10 लाख गार्लसफोरनो बे स्किमनि लाबखौ होगोन। जाय बिथांमोना मेट्रिक आनजादखौ पास जानानै नोंथांमोना दा सेकेन्ड इयाराव फरायबाय दं नोंथांमोननो बेयाव 10,000 रांखौ होगोन। आरो जाय बिथांमोना डिग्री लेभेलाव फरायबाय दं नोंथांमोननो नैबेयाव 12,500 बेखिनि रांखौ होगोन। आरो जाय बिथांमोना पोस्ट ग्रेजुवेटआव दासिम फरायबाय दं नोंथांमोननो नैबेयाव बोसोराव होगोन। नैबेयाव 15,000 नोंथांमोननो मोननो हागोन। बियो नोंथांमोना बेखौ बोसोराव मोनगोन। नोंथांमोननो बेखौ मासाव होनायनि बाथ्रा बुंदों। जुदि मासाव होयोबा नोंथांमोना नैबेयाव जाय बिथांमोना नैबे सेकेन्ड इयाराव फरायबाय दं नोंथांमोना बेयाव 1,000 मोनगोन। आरो नैबे जाय बिथांमोना डिग्री लेभेलाव फरायबाय दं नोंथांमोना 1,250 नोंथांमोना बेखिनि रांखौ मोनगोन। आरो जाय बिथांमोना नैबे पोस्ट ग्रेजुवेटआव फरायबाय दं नोंथांमोना बेयाव नैबेयाव 2,500 नोंथांमोना बेखिनि रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। दानिया बुजिबाय जानो हागौ नोंथाङा बेयो निउ फ्रेश स्किम आसाम गभर्नमेन्टआ बेखौ सेप्तेम्बरनिफ्राय बेखौ लन्च खालामनो थांगासिनो दङ।
दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो नोंथांमोना गोदान गोदान गभर्नमेन्ट स्किमनि खौरां डिजिटेल आपडेट मिथिनो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो लाखिथ'नाय जाबाय। एसेनोसै।